एबा जोङो मिथिखायो। दिनै बिमाया दिनै जोंखौ दिनै उन्दैनिफ्रायनो जेब्ला जोङो जोनोम जायो, जोनोम जानायनि उनाव जेब्ला जोङो उन्दै गथ' जायो, अब्लानो जोंखौ दिनै बिमाया गोबां अननानै दिनै जे नांगौ जोङोहाय बेफोर गासैखौबो जोङो जगायनानै होयो। जोङो जेब्ला दिनै लोमजायो साजायो, अब्ला दिनै बिमाया जोङो मुलि दावलिफोर जोङो लाबोनानै फैयो आरो फाहामो। नाथाय जोङो दिनै उन्दैयावल' दिनै जोङो अनजानायखौ मोना लाबानो जोङो देरनानैबो जोङो अनजायो। नाथाय गोबां फिसाफ्रा दिनै गोरोन्थि लामाजों जोङो आवगायनो नागिरो। दिनै जायफ्रा बुजिनो हाबाय, दिनै बिसोरबो बुजिनानैबो बुजिबायदि जों बिमाखौ दिनै नेवसियो। दिनै गोबांथार दिनै बिमाया जोंखौ खांबाय बाबाय, थेवबो जोङो बिमाखौ जोङो नागारनो हमो। जेब्लानो दिनै आथिं आखाइया रायो, अब्लानो दिनै दुगा गोग्गा जायो। आरो जेब्लानो दिनै जोङो हाखर गिदिर हाखराव गोग्लैयो, अब्ला दिनै बे बिमायानो दिनै जोंखौ दिनै बायस'नानै लाबोयो। दिनै गासैयावबो दिनै बेनिखायनो जायफ्रा दिनै बिमा दंजायो, बिसोरो मिथिनाय नङा। नाथाय जायफ्रा बिमा गैजायि, दिनै मावरिया, दिनै बिसोरो सानो, दिनै आंहाबो बिमा थानायमोनब्ला आंबो बिमाजों एसेग्राब अनजानो मोनगौमोन। दिनै बिसिनि साननाया दिनै बेबायदि। नाथाय जायफ्रा बिमा दङ, दिनै हयथ' बिसोरो बेबायदि साननाय नङा, दिनै आंहा बिमा दं, बिमा दं मा जाखो? दिनै बेफोरबायदिया जोंनि दिनै गोसोआव दिनै थायो। हामबायसै। आं बिमानि दिनै बे बाथ्राखौ बेयावनो बुंनानै आङो दोनथ'नाय जाबाय। गोरोन्थि जाबायब्ला अननानै निमाहा खालामदो। जिसुनि मुङै आमेन। हामबायसै।